खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 3 जुलाइ 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजाङै थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया दिनै बांद्राय जागोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव गावजों गाव एना एनि जानोबो हागौ। गुबुननि थाखाय गोसोनि जिंगाया बांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गोदान खामानि मावनो गोसोआव बोलो फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। गोसोआ लोरबां जागोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ अदेबानि मावफुंनो गोब्राब नाजाब्लासो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौबो गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंसारगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफाराव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोफोरा बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव आरो बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां मोजां खाबु फैगोन साननायफोरा जाफुंजोबगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन खामानिखौ मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन नाथाय सोरबा सुबुंजों एना एनि जानो हागौ सांग्रां थानाया गाहाम मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन जिंगाया बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।